Ready, sir. Jotono khulomkha tei sari kaham tei joto chini media friend no ani pai player hamba ya faro. Puila ani kobangmung chini khana 16 Mei 2022 chini salchani bagui chini convention ngai chini party IPF ni ang as elected president ang jotono kobogo khana chini awatla Rabindra Bhavano hall number 1 sing jotono chini dostani simi sing chini jotto kormiro sara Tripura rajyo ni prothom nai ekdin convention ang medebhi sanamusugo je tini chini NG Deborma chini agini kacham president boje samani je chungno ano norirukha obna ang belai khene 1 hour play lachigo je ang khoroksa elected president ang to buta but kesi payo boto nijeni bos gosna khaika selected bo chongwina mani bo niji ab public no wasongnai angke to elected ngi phaika bo khe selected ngi phaika tini obon ang mansogo chini party IPFT no ka hamketlang ne bagai ang samkhai tongo ang khai thangnai tini sora push kotoria chini MLA kotoria chini মন্ত্রী kotoria जों लुगै फैगा चीनी 4 বছর चीनी सरकार बीजेपी आईपी सरकार आजागो जों लुखा चीनी परफॉर्मेंस जों काहामके साइबनो चीनी काकेनसि देबरमा बनि बयस ने गुनुइ बो काम खाइमेलिया बो नक आसगुइ सामखाइ तंगो जागा जागा जों गोबां मा प्रग्राम खालायखा चीनी दिल्ली थांख्लायखा चीनी केंद्र मंत्री चीनी जेपी नड्डा चीनी president te Amit Shah chini home minister te kwang ma netara ba sing kok salaika ajaga sing lugya ba daga participate khlaimia te sing nukha chini assembly go sing 4 বছর assembly chini ngkha ang ani je gorbo khlaimenia ang he minister hisabe ang white tham ang Tripura ni kok saka state ho ni kok ang assembly ti saka abo chung joton saimano te chini गोबांमा आंदोलन मुभमेंट जों खालायखा आजाग बकनि बनि पारसेप्टनि करै बनि आं तिनि अमर सानाय जनगण तामनाय जनगण नायगो मुभमेंट ते थानसा आं जनगणसि ते थानसा आं जनगणसि रायरिनाय दिनै आं अमर नगो जों दिनै थानसा करै हिंखाय जों बिसिं दिनै थानसा करैखाय जों जिन्ना हरमो जोंनि Tripuraनि दाबि आबो जों मानिया आबन बै आं ससमय सावो जों थानसामांनाय जों मा हामजालायनाय जों साक बाय साक जों भाग वार भाग गदर बांनाय जों निजिनो निजि ताखय ताखौ जों दल बाय दल जों माहि दं हांख्लाय जों दिनै कामनो जों जारंनाय अनबागै आं अबन कयनाय जे तिनि इदानिं जों आंहा प्रब्लेम दं माने आं अन स्राय सावो दिनै अब हाइक्लाय मेडियारो सामारो अब बेलेग वानाबा संसा बो अधिकार बाय दिनै बरनि 12 तारिख मेओ बर हठात ट्राइबर कन्फारेंस खालायखा आबो को साबनि पार्सनाय खालायखा जों स्टेट कन्फारेंस खालायनाय 2-3 एप्रिल लो आबो जों जत्तो सालायगै जरा डिविजन बरक एमसीसी मेंबर और एटेंड खालायखा जतनाय लिस्ट दं किन्तु अबरो जों बार बार सानै कगिया आबो जों चिन्ता खालाय सायमानो जे बुद्धिजीवी कर्मचारी बा जोंनि जे बरक इंटेलेक्चुअल ग्रुप बरक न परिष्कार बर सायमानो बर बिचार खायनाय ते पब्लिक जनगण सायमानो बर बिचार खायनाय आं पब्लिक बिया फैरेनाय बरिबो आं तिनि वानाया आं मंत्री दे मातो मंत्री दे कौथां एमएलए दे कौथां आबो कतरिया आं नायो तिनि इश्यू तिनि दाबि आबो मानथों आबो तिनि भয়েস करा खुंथों आबो सोंनाय ताबो प्रश्न खायके अनेक बरो तिनि एनसी देबरमा थानसान नाया मेवार जमातिया थानसान नायो अकर सबखा ताबो बरो साबो थानसानाय थाबो थानसान नाया ता जनगण पब्लिक बरो उत्तर नाय बरो सानाय बनि बै आं मन कयो पार्टी थांनाय फैनाय कोन बेपारिया किन्तु आनि दफा जाति आन नाहरमु आवश्यक ठीक मांगनाय तिनि जों अबो खानुखा जों जतन सायमानो तिनि Tripura मावथायनि दल बर तामनाय बर भाइनो सावो स्टेटहुड
Article 23 Gedat Development जों साव statehood Article 23 जों बर' फैलाय दंखाबा ते कैसा बोले वानांगौ आं फ्राय से साना मसुगो जे अबाहाय unification बा merger साबो initiate खालाय जोंनाव गोबां परिष्कार डकुमेन्ट दङ आं जत' अबथिनि कागेन चिनि सामुंनोसै माने पाइप्लाय सामुं पाइसया सामुं जानख्लायो अनफिनिशिं टाच नसै आं सामुंख्लाय दं अब पाब्लिक सानाय आने गोबां डकुमेन्ट दं प्रमाण दङ किन्तु बार साबो आइपिएफनो सोंनाय फैनाय आइपिएफ नस्त खायनाय अभियुक्त माने अब बेलायखौ नामा सोंसा बने निजेनि प्रमाण दं जिनारो जे आइपिएफ टी मथा इन फ्यूचर जों यूनाइटेड जों वन सिंगल एंटिटी अंगनै हिनै जे बने सय रगै परीक्षा सामाने अबनो पब्लिक जनगण अब स्राय स्रायनाय आनो हायनि मिथ्या कक सामाने आइपिएफ पादन सबाय रिनाय सिगमाय पेनाय उकक सामाने अब बेलेला समसंसा अब बने प्रेजेंट दंगो बने इनिशिएट खालायो बने हाय प्रोसेस खालायो ओ प्रोसेस लांताव फॉलो अप खालाय दं अब फिचर कक सानाय लास्ट आं कक साना मसुगो थांनाय दिनै मिटिंगो जों दुइबार सीसी मिटिं खालायगा सेंट्रल एग्जीक्यूटिव बोर्ड मिटिं आं प्रेसिडेंट परेव जों दुइबार आचखा सीसी मिटिं आरो बो ओपन आं सानखा आं आंनि व्यक्तिगत सामानिया थांनाय लास्ट जों साका यूनिफिकेशन और एलियंस अबहाय के जों कायसा मान्युट पास खालायगा अब मेजॉरिटी 80% चिनि प्रेजेंट एमसीसी मेंबर बा सीसी मेंबर साका जे यूनिफिकेशन हाइका एलियंस और बागै जों डिसकास खालायनाय टक खालायनाय अबसे प्रोसेस लै दं आरो टक खालायनाबो जतन एमएलए तैचिनि प्रेसिडेंट जीएस तैचिनि लाइक बायदि अर्गेनाइजेशन ब्रादर अर्गेनाइजेशन तंतुगी टक खालायनाबो जों अलरेडी शुरू खाय दं अबसे प्रोसेस किन्तु अ जरागो सबाय पैने नायो हाइ सं लाय हिबो अभियुक्त माने अब बेलाय मिथ्या आ बेलाय दुर्भाग्य जों दिनै मानुट नपरैनायदि जों मानु क्लियर सुय दं जे जों डिस्कशन खालामो डायलग खालामो जों कायसा कमिटि फर्म खायखा डायलगनि परगो तामने याबो तो बोलस कक सानाय किन्तु अबहाय परिष्कार जोंना नांखायसे प्लीज नरो कोरो तावनादि न मिसगाइड ताखायदि खानाचिनि प्रोग्राम तंगो 16 तारिख चिनि प्रोग्राम तंगो न जत्तो फायदि चिनि रबनो बाबनो जों डिसकास खालायनाय ते पब्लिक न आं पब्लिक थाने ओपिनियन नानै पब्लिक जों कक सानाबाय आं सुजुग्रोनाय no genuine opinion no share खायदि अबहाय नां जतु हायनाय कयनाय न कोनो बिबान्द तांदि कोनो लाथिगिरि तांदि जों फाइट खालायनाय सुदु खनाया आगे मास लगो मे जून होइते जों लागातार जों मुभमेंट फर टिप्रालेण्ड जों खायनाय जों जागा जागा निनि मानदाय खवाय निनि कांचनपुर निनि गंडासरा अम्पी साब्रुम जत्त जागा थाङै जों मुभमेंट खालायनाय स्टेटहुड मुभमेंट जों खालायनाय टिप्रालेण्ड मुभमेंट खालायनाय आफ्रो जनगण सानाय जे ब नेता ब दल जातिनि मान कक साइटं मुभमेंट खालायटं टिप्रालेण्डनि कक साइटं अब जों पाब्लिक न फनुगिरिनाय हामबाय